माबानि रखम बियाव बानायनाय रखमानो मडेला बिदिया ओइ फमराव बानायनाय रखमानो मडेला गोजौना हमरानाया उनावसो जादो बेनो आगोल फास एनिफ्राय ओइनि मिथिया थांनाय दलङानो आरो बे गोलाव र' माबा दे गारदो जाबाय खिरखि दिखांनांगौ खिरखिखौ थिखांना जाबाय फन फैदो माथो मबाइल लाबोआखै नालाय दलङाव मोनदो बोरमा पुत्रनि दलं मोनसिगोनानो जाबाय जाबाय सयथायाव सयथायाव दावराव जादों